हाबाफारिया जोबोद मोजां जादों गथ'फोरखौ जोङो एनकारेज खालामनाय जादों बे साइकेल सालायनांगौ साइकेला खालि माबानिल' नङा लेजार टाइमाव सालायनायल' नङा जे जोंहा गोदो गोदाय दाबो इभेनखि गामियावहाय साइकेल सालायनानै मानसिया बे गामिनिफ्राय बे गामियाव थाङो नङा होमबा बे साइकेला जाहैदों बिराद इम्परटेन्ट बुस्थु इम्परटेन्ट बाहन बियो मानसिनि देहा फोसाबनायजों लोगोसे प्रदुषन मुक्त खालायो आरो जोङो साइकेल सालायनानै गावनि देहाखौ फाहामनो हायो। नोंथांनि सायाव रायजोफ्रा गोबां आसा खालामदों मन्थ्रि मोनदों बे बेलायाव मा फोरमायनो? आसाथ' खालायदोंमोन आंबो आसा खालायदोंमोन जिहेथु आङो रायजो राजानि खामानि मावनो होननानै ओंखारदों आरो मन्थ्रि जायोबा बांसिन खामानि मावनो हागोन आं बेखौबो आसा लाखिदोंमोन खिन्थु देरहानाया रायजोनि आशीर्बादाव देरहायो रायजोआ दिनैहाय आंनो दले बले भट होदों आरो सेस्टाखौ आंहा खालायनांगौमोन खारन आङो रायजोनि आसा लानानै देरहालांनाय मानसि गतिके आङो रायजोनो मोनसे उपहार होनो सानदोंमोन मन्थ्रि हिसाबै जाहाथे आङो बिसोरनि थाखाय खामानिखौ मावनो हायो दा होनाय होयैया हाइकमान्ड जोंनि पार्टिनि प्लास एनडिएनि जाय लिडार बिसोरनि हाइकमान्डनि खोथा बाहाय रायजोआबो जेबो खालामनो हाया बा आंथ' सेस्टा खालायदों बा आंबो जेबो खालायहैनो हाया खिन्थु आं आसाबादि उनाव जाहाथे आङो माबाफोर सुबिदा मोनो आरो लोगोसे आं बेनो जे जिहेतु एमएलए हिसाबै आङो दारायदों एमएलए हिसाबै जेसेबां खामानि मावनांगौ आं मावगोन आरो नोंथांमोनहा सिगाङाव नुबाय थागोन आं बेसेबां खामानि मावगोन। नेक्स्ट स्टेपाव नोंथाङा रायजोफोरनि थाखाय मा मावलांनो? जेसेबां एमएलए फान्डनिफ्राय जेसेबां सफैयो बेखौ आङो रायजो राजानि थाखायनो मावजोबगोन आरो लोगोसे आङो प्रत्येकटा प्राइमारि प्रत्येकटा ब्लकआव गिदिंनो नागिरदों एबारहाय जिहेतु आंहा आखायाव बहुद टाइम दं बाजेटआ जोंना जुलाइआव जागोन दा बे मासाव आं गिदिंगोन बबे बबे जायगायावहाय जोंहा पाब्लिकनि लामा सामा जायाखै स्कुल न' जायाखै बा इरिगेसन बा बबेबा दै खुरख'नाय बेफोरबायदिखौ आङो लिस्ट खालायजोबदों आरो बेफोरखौ फारियै आं मावलांगोन।